তিনি অমা হাকেনা गोबां मा जागायाव जोंनि बुबाग्रान थानसानि कखनो पेलाय दङ जों साइमानो जोंनि सारा त्रिपुराव जोंनि बुबाग्रानि जे लिडारशिप जों दिनै साबजागै दङ बसकांनि चबाव जों कप्लायना थाङै दङ आबो जत लुक्रुसियो आमा हाकेना दिनै वेस्ट थुं खोवायं थुं नॉर्थ थुं साउथ थुं अनकोटिं थुं सिपाइजलां थुं धलाइं थुं जत जागावनो जोंनि बुबाग्रानि वारियर्स सालबाया हरबाया खालाय दिनै सामुं खालायले जोंनि लुकरंनि गानाव दङै दिनै बुबाग्रानि थानसानि खरंनि पेलाय दङ केबा जों वानसुय दङ जोंनि बुबाग्रा जे राजा सिंहासन आजुगै दंनाय रांचांनि माइनांगो माइचानाय बतिनि चिनि बागै सेक्रिफाइस खायै बतिनि हादलि बदलि मानजे कामे कामे गुरिवै सातों वाति मानजगै चिनि बागै चबा खलाय दङ केबा ओ जरो जों जस्ट बुबाग्रा लगिरवै जों जत थानसा खागबाक्सा कगबाक्सा या फिर बाक्सा बसं थाना सिमसि आने जों साइमानो नेताजी सुभाष चंद्र बोस सामानि दं आगि नरक आना थैरि दि आं नरक यक सामारि ने नेताजी सुभाष चंद्र बोस आगे सामानि दं या बुबाग्रा कम साव नरक आना लगिरि दि आं नरक न चिनि मानताय शक्ताय चिनि जे राइट्स तमना फिरगरिना आ कक्स आनबे जों मजारावो जेसेबानो चिनि बुबाग्रा केबें थं जों आसनो जों बुबाग्रा लगिरवै जों बसका आगलायनाय बुबाग्रा केबें नाय र थापला हाइके एबा हादलि बदले हेबर कमनि मा थांनाय आमो जे चिनि बसकांगो चिनि बुबाग्रा लगिवो जों दंगै बसका आगुना नांनाय जे लीडर स्ट्रांगली सोशियली फाइनेंशियली लॉजिकली सिस्टेमेटिकली फाइट खेने रंगो अमो चिनि बुबाग्रा जे लीडरशिप सारा त्रिपुरा लुकरं चाप खाबो ताबु केबा ताबु सारा नॉर्थ ईस्ट नि लुकरं चाबै दं आमा हाइके नुगै चिनि बुबाग्रा केबना बागै गोबां मा चिनि त्रिपुरा हावो त्रिपुरा सारंनो जनजाति मोर्चानि नेता हिनै तम सासिग्रे नाम सामजगै बरतिनि कामे कामे गुरि दं चिनि लुकरंनो पाइनेन बागै चिनि लुकरं कन्फ्यूज खानेन बागै चिनि बुबाग्रा केबेनानि बागै केबा नरनो तिनि आगियो मुइतो मानजागिया तिनि कामे कामे गुरिवै चिनि कामे कामे आमसे जे जनजाति मोर्चा नेता रक बरतिन नरनो पाइनेन फाइनाय नरनो रां बाय बलायनान फाइनाय नरनो रां बाय नरनो पाइये आकय चिनि बुबाग्रानि लामानि हयते नरनो कासुरन नरनो चाइतोंनाय केबा नरनो मुइतो खलायदि नरनो जे रां बाय फाइने फायो आ रां नंनि रांसि आ रां नंनि रां बाके नंनि रां नंना क्लियर के सानाय ताबुं नरनो कगनि बिसिकक नरक जनजाति मोर्चानि मिसिल फायंगाय निनि बोसालानि एसपी रुनाय जनजाति मोर्चानि मिसिल फायगाय नंग रेशन कार्ड नो बीपीएल सामै रुनाय अन्तदय सामै रे नंग थगायने फायनाय केबा रिखेना हादि आम नंग मानथायसि केबा लगिखाय महाराजान मारनाय तांल महाराजान मारनाय महाराजा लगिरिखाय चिनि थिनां सामजांनाय जनजाति मोर्चा नेता लगिरिखाय चिनि बोसाबतै बुसुकनि बखरनो जों फालिमा काबनाय आ कक्सि ताय फालिमा काबनाय Semawan sunai. Cini je regani rang mayang tomani, batani berito batani rang mayang tomani, nok ni rang habiang tomani, toilet ni rang habiang tomani, rubber bagani jal ni rang habiang tomani, zerang mayang tomani macam. Tahu sud ba asal ba kelai tahu zona jati mursa ni ataro, poket kublung kublung keti kami guribu, nono paine bagai. Heba rang nong ni rang se, rang nong phiroi tar hode. Nono paine phagang kai rang nong nahui cari haji. Arang non rangsi, pihak logika maharaja ni nai. Tanggai, sipem na amol simi, tok tu tisha takum bersama sama jangan thokai payment ni. Tabuk susah sopai ya. Pihak macam thokai jama tabu, sing sianangka. Nangkai jenis tabu, jangan jadi mursa eba, lokal somadorok, eba cini o komret orang sing tabu thokai cini haji. Tapi sing thokai jama, sing tabu rengi thaka. Gaun boy नरंग न तो रांग में पाइने फाइगन तो रांग ना है चा खांगे नरंग लोगी साने जोनो जाते मोर्चानी मिसिलेम दिने आबर के नरंग बाहे काती नहीं अब नरंग नांग साइकिल लांग नहीं है बाहे काती नहीं अब नरंग साइकिल लांग नहीं ताबुक तो आर रांग नोंग रांग सिदो खो दार रांग किबली तार होडे नरंग पाइने फाइगे रांग है नहावी चादी साफानो लोगी के जो महाराज नरी नहीं तांगा महाराज लोगी नहीं के महाराज लोगी रिखंगा चीनी थिनांग सामजंग नहीं जोनो जाते मोर्चा लोगी रिखा चीनी बसाबते बखर चीनी फालिमा काबु नहीं आ कॉक्सी चीनी हाना फालिमा काबु नहीं गान बगे तीन नरनो रांग रिमानी परे नरनो जनजाति मोर्चानि मिसिलो थानाय लगी सारपायनाय
दारा बासै काका काकी मुना हिमदि चलो जनजाति मोर्चानि बिसिरो खना हिमदि साखाय नरक साकाति मा तंनाय बाहागे मा तंनाय जों खवाइनि बर रंगाय जों लामा बहिनो दौ नं याव केर पुजारि होनो गामि गामि केर होनो जाखा लामा बहिनो जों खवाइनि बर रखाय nge tabung narono sanai khana misile himni sakai sasiri khana chini parawo lama bona tong se para ongkhor mayen chari noi ker pujari bo ongkhor daman parani ongkhor mayen ble chini eng lama boga ongkhor maya tei karya sapon to sapung parani ke ma khoya phatan boro para mahabia abo niyom chini agi susu boro sen chini niyom nge narono misile sanro sakai sasiri khana chini parawo ker puja heke ba lama bona ni tong se para ongkhor maya chari ngai tesa parani kisa phatare re ngai नरना केर पुजानी आ पारा खबजेंगे साजिरि मियावां गाड़ी थांतानी यां कासले कें क्ली देरव चवानसिलक बिसना बसाय मेन सरी हागे मा सारे बले हागे मा काटी नाय ह ए आबसे बुदि ता अंगाय जोंनो बो बुइ थंगागा चिबो जोंनो थंनाय रंसो मा थंसिनाय बले आ कक्से किन्तु महाराजा नो हंगाय महाराजा जेबर लगिसान हंगाय जेबर मिसिल मीटिंग हंगाय किसा लुमुय तंगाय पेरासिटामल तैबा जों मा थालायनि हायसि हायना बले तांगे हंगाय महाराजा लगिरिखाय चिनि थिनां सामजांनाय जनजाति मोर्चा लगिरिखाय चिनि थिनां फालजांनाय अब डिफरेंस दुया दं गामोन बगै दिनै अजराबो दिनै गोबां मा चिनि जनजाति मोर्चानि निदारक थाजिगो इउट्यूबआव खरजा नुगौ चिनि एडीसी खरजा बीजेपी नि एमडीसी बुबागरान हाय कुडु कुडु बिन बासन 10 मिनिट बासन खाना माने 10 मिनिट बुबागरान बुंनाया वे बिनि बासन पास पाइलांलिया नों जनप्रतिनिधि मन्त्रि चंजाका रिप्रेजेंटेटिव सामजाका नोंनि एम एन ऑब्जेक्टिव को सारे दफानि बागै नों ताम प्लान खायतम दफानि बागै नों एडिशन बागै ताम डिमांड खायतुबुय दं चिनि आमसाया ताम स्कुल काहाम तुबुय दं चिनि आमसाया ताम ऑफिस कदाल तुबुय दं नि चिनि आमसाया बोलामा कतालंना नाय दं चिनि आमसाया तैनि प्रॉब्लम ताम दं आको के सारि बरो साल फायके हर फायके बासन के महाराजा महाराजा महाराजान बुं नावै बरो बासनिया का दिन पारसिंगे हाजि बिजेपि दं याबो जों मा बुजिनाय तांगे हंकाय कखनो दङ जेबो फाङो बोथाय गोबां आबो फाङो बयना हारो तांगे हारो हंकाय आबो फाङो बोथाय जानान बागै आबो फाङो चिनि बुबाग्रानि सागो बोथाय गोबां दङ आबन बागै चिनि बुबाग्रान केलेंनाय गोबां मांगै दङ गा अजरबो चिनि बुबाग्रान जत पाल खले लगिरि वै बसगां आगो हंकाय जों सालजा अ हानि अधिकार मानताय सकताय तंथाय नकथाय चाथाय ककथाय जे बेबाक सेकजागै तमनि जों आबो फेरगै माफिनाय जों 100% या 1000% ग्यारेंटी विथ वारेंटी जों बसगां आबो उनाय चिनि बुबाग्रा चिनि बागै तिनि ग्रेटर त्रिपुरा सानमानि जत लुकरंनि बागै त्रिपुरा एकॉर्ड सानमानि जत लुकरंनि बागै 125 अमेंडमेंट बिल सानमानि जत लुकरंनि बागै बीसी इलेक्शन बागै सुप्रीम कोर्ट केस कारमानि जत लुकरंनि बागै तिनि अकजे डिमांड खायमानि अबकि त्रिपुरा मत खायना बागै सिमि देबा तिनि सीपीएम खायनि त्रिपुरा साबिन बागैबो तिनि बीजेपी खायनि त्रिपुरा साबिन बागैबो तिनि कांग्रेस खायनि त्रिपुरा साबिन बागैबो जत बागै तिनि बुबाग्रा सानो बियाबा तिनि बुबाग्रा जे डिमांड खायमानो जे सानजानाय जेनो जे बरन बागै सानि दङ खरसा खरनि बरराव बं सानि इंटरेस्ट बागै तिनि बुबागान केबंगि दङ आबां सारन मजुङो खरसा खरनि बरराव बं सानि इंटरेस्ट बागै तिनि बुबागान केबंगि दङ आबां सारन मजुङो बुबाग्रा चिनि मानथायनो सेंनानि फाया निनि मानथाय मायां मानस बत्ति खालायनानै फायो बुबाग्रा निनि तंथायनो सेंनानि फाया निनि तंथाय गोमाजानोसो बत्तिनि सनामै दिनानै फायो बुबाग्रा निनि चाथायनो सेंनानि फाया नों अक सुबुंयाङै दं अक पुयाङै दं मरसे नन अक सुबुङै जानानै फायो आबो जों मुइदु खालायनो नांनाय हेबा अजारावो तिनि गोबां मा बरो तिनि बुबाग्रान माजारा बेरो खरसा बरखाय आं बुं नालिया बतिनि जनजाति मोर्चा नेता कतरिनि अने पुलिस उकलक बसांगति गुरि दं बतिनि गुरि दं गाहाम कक्सि हेबा बतिनि सापुं सालबारिया बासन महाराजा खुतया बुं जे खुतेबा महाराजा पुना पुना हेने ह बुमु खुना ले बात छिरितको बुबाग्रानो बुबाग्रानि याकं काहुना रिसर्च सेपिनि तालकाव सरानि चुगिया खायसे अबरम नों तिनि जनजाति मोर्चानि पदि जागासे नों आ जनजाति मोर्चानि पदनि नेता बेबो बुबाग्राले आसाय फोरबो बुबाग्रा ताबुबो बुबाग्रा उलबो बुबाग्रा तंनाय हेसि ngai tino borok tini bubagra no hai omogra angchau richau hini tini mazara pero bebo oborna ang sanani musungo tini bubagra je raja ni bongshoni raja 184 জন রাজা না বলতে 186 জন রাজা কংনি বিশিংকক হরকসা রাজা চিনি বুবাগ্রা ন রাংসা খাদিম কলা গাংছে 184 জন রাজা যদি বুবাগ্রানে 1 কেজি কে রাংসা খাদিম কলা গায় 184 কেজি বুবাগ্রানে রাংসা তংবলে
তিনি বুবাগ্রানো তুমুজদে খরকসা রাজা 1 কেজি খলে হীরা মণি মুক্তা খাটি কালাং খাইছে 184 কেজি বুবাগ্রান হীরা মণি মুক্তা তংবলে नों तिनी खरकसा नेता तो पार्टी तो थाने फाइनाय कोनो परमानेंट रहिছে बुबाग्राले परमानेंट राजन तंग रहिছে नों मजे मानि दे मजे मानिया बुबाग्रा राजन तंग रहिছে ताबो चिनि बुबाग्रा मुंगै खारसे मतायो पुजारी जागो त्रिपुरेश्वर मन्दिरे पुजारी जागो तागो प्रति बছর ना आगिनि सिरिसि देखे गार्ड अफ ऑनर जागो दुर्गा पूजा पुरु आबोनो चिनि राजन परिचय आन बगै तिनी अजराबो चिनि बुबाग्रा केबंना बाय गोबां मा मुखु सुबि फाइने बो तंगनाय ककरं फाइने बो तंगनाय इंग्राजी करं बो फाइनाय हिंदी करं बो फाइनाय बांग्ला करं बो फाइनाय गोबां फाइनाय हैछि बोबान केबंना बगै पियाबा लीडर खरकसान लीडर तंगनाय लीडर ऑफ द लीडर जे लीडर जतन तुइदुलि बसगन सबा कपलाय मानके अबंग चिनि बुबाग्रा आवन बगै तिनि अजराबो जों तिनि जत बुबाग्रा वारियर्स तिनि सालबारि हरबारि खले जत आम जे तक जों बुबाग्रानि थानजन कौन पेलाय तंगो ताय कगन तंगो पालनके जों साल लुगलायनाय बस कांगो जों चिनि टीटीएडीसी हाबंग जे इलेक्शन ना थाङै दङ वीसी इलेक्शन ना थाङै दङ वीसी इलेक्शन जों अनकन्टेस्टेड लानाय चिनि मानदे पुलिनपुर कन्स्टिट्युएन्सी बिजंगो जे विलेज कमिटी तमने जत विलेज कमिटी होनो अनकन्टेस्टेड ओनली तिप्रा मते कैंडिडेट मिसिं नाय अब जों जत लोगो थाङ तमन बिसिते ताइ खरकसा जों जनजाति मोर्चा नेता जों सामान खानावो चिनि एडीसी ओ सीट तंगमाने एडीसी कन्स्टिट्युएन्सी सीट तंगमाने जत तंगमासे टोटल 28 ता सीट तंगो दो फियाबा बरकताम साका 28 ता सीट तंगमान बिसे 30 ता माने फाइनिबो वाना खाबले सीट तंगमासे 28 ता माने के 32 ता माने फाइनिबो गाउन बगै सनुखा जोंगा आम कतर कगला साया दो 28 ता बिसे कम से कम 24 ता तो 25 ता तुइले महाराष्ट्र हाइन हाइ एडीसी फिरंनाय आबले जों ग्यारान्टी होदि वारन्टी साइकेल मानसि आन बगै जों थानसा मातंनाय ग्राग मातंनाय चिनि बुबाग्रा बुइजेस खामे सावो जों आजों थानसा खले बुबाग्रा लगे मारनाय चिनि बुबाग्रा बुइजेस केबेंगो जों आजों बुबाग्रा लगे रोय जों बसं आगो मा थालायनाय तांग हके चिनि बुबाग्रा जे लीडर जे स्ट्रंगली फाइट खेमनो जे लीडर ज्ञान बाय बुद्धि बाय खले जतन लुको न साबिति बनो खरकसा लीडर तो जों बुइना लीडर जों चिनि बुबाग्रा न केबंनाय रन अमन सानन मसुगो नों तिनि बुबाग्रा केबंगि दङ निनि बोसाबोतिनि मखांनायसो नों कक सादि निनि बोसाबोतिनि फ्यूचर नासि नों बोसांगो आगोगदि तांग हके बुबाग्रा चिनि दफानि बागैसे चिनि थिनांनि बागैसे चिनि बोसाबोतिनि बागैसे फाइट खायो बबिनि साइजुं साखा बागै फाइट खालाया आन बगै इनो अजाराव जों नुगै दङ चिनि बुबाग्रा केबंना बागै गोबां मा खरकसा मन्त्री जनजाति मन्त्री हिन चौकरि जाखा जों ते बिनथां ताम एक्सपेक्ट खालायमानि जनजाति मन्त्री हंकाय चिनि तिपारसन बगै स्कूल करै स्कूल का मारनाय कॉलेज करियो कॉलेज मारनाय दै करियो दै मारनाय न करिनो न मारनाय ऑफिस आदालत करियो ऑफिस आदालत मारनाय लामा करियो लामा मारनाय अबसिंग ना नंने बेले स्कॉलरशिप माय स्टूडेंट ने प्रॉब्लम स्कॉलरशिप ठीक मते मारनाय इंग्लिश मीडियम स्कूल क्वालिटी एंड क्वांटिटी एजुकेशन मारनाय अबसे मुदांगना नंने बेले ना अबसे मुदांगना ननाय हेबा बन केतामो तौबुर खुंनानि बनबुर खुंनानि ताखमबुर खुंनानि वाकबुर खुंनानि अब खुंनाय एक्सट्रा तंब्लाबो तक बिसने वाक बिसने तंब्ले न मन्त्रीले बाय खुंनाय बाबा अब खुंना नै हेबले न चिनि दफान बगे सामु खलायनानि चिनि दफान बगे वान सुंनानि चिनि दफान बगे स्कूल कॉलेज काम खोलंनानि लामा काम रेनानि हॉस्पिटल रेनानि कॉलेज रेनानि अमन बगे संगो तकबुर खुंनाय आलगाम दङ एक्सट्रा बरक जे बरक तक बिसेस खायो आवन बगे बिसि कलकक सालिया चिनि आमसानि जत लुकुर चिनि बुबाग्रा ताम साबसिम काजमु खनाय दंदि चिनि बुबाग्रा ताम दागि आमसिम खलाय दंदि अमसिम आमसि कायनंगो थानजा तंनि ग्राक दंदि कौन दंगो थानजानि फानो रांनि फान पाइया जेसेबां कोटिपति मालिक दे थानजानो रांनि फान पाइया आवन बगे अ थानजानि किरिजांमान बगे तिनि गोबां तमसा सिगिरि स्रामजगै जों तिनि कामि कामि आमसाय गुरि तमानगो तायंके तक बेपारे हाय पुन बेपारे कामि कामि गुरु जे बरक पाइजांनाय रांबाय ब फालि बोरि जांनाय जे बर रांबाय पाइजांनाय ब फालि बोरि जांनाय तांगे जों त वाक बेपारे पाला वाक बेपारे रो पारा वाक पाइने फाइंगा वाक नम्बर रिजा तनिबा रिया आ वाक न फालान बगन पाइ बर खायसि आन बगै जे बर रां पाइजांनाय ब फालि बोरि जांनाय आन बगै जों पाइजांनाय मानिया नांखांगाय जों से आबर पाइनाय हैसि आन बगै तिनि बुबाग्रा हाय लीडर जों स्ट्रंग लीडर मांका जे लीडर बिसितै जों बसकांगो चिनि दफानि जे राइट्स दमनि जों सातक जातक जों फेरगो मानाय
बेबा आनि मा फासं आंनाव टेक्स कक बुइदु खालायनो मोजों जों बुइदु चिनर गोबां मा चिना अखरा जाग्रा दंनाय जों त हिस्ट्री चेरि नेगे जों साइमान आबनो चिनि अखरा जाग्रा गुक्ति जों खनाका चिनि बुरि रक सालचा रिगनाय कानानि बागै चबा खालायमानि नरम बुइदु तंबाय नेबले रिगनाय कानानि बागै चबा मा खालायकेबला बुइदु तंबाय नेबला जे रिगनाय चिनि दफानि सिनिमो रिगनाय कानानि बागै चिनि बुमारक चिनि बुखुकजु सं बुजाखा तगजाखा जेलो हाबजाखा गोबां मा टर्चार खालायजाखा चिनि बुमानि चिनि दफानि चिनि आमानि कालचारनो जों नारनानि बागै आमा हाय साल तुमु जदि जों खासि हांगाय देसे फिरोगे फेबिनाय चिनि आमानि कवर को जों सानाय चिनि आमानि कवर को जों बॉयस क्रिएट सिने जों चूज खालायनाय ते खरसा अर्डारि तखा ते खरसा चिनि आमानि कवर को सायबस अर्डारि तखा जे खरसा चीफ मिनिस्टर बचिन ओहानि चीफ मिनिस्टर बकुनो स्पेसिफिक पार्टी चीफ मिनिस्टर या बकुनो स्पेसिफिक कम्युनिटी नि चीफ मिनिस्टर या बजत्तो सारा त्रिपुरा चीफ मिनिस्टर हेबो बतिनि चिनि कायसे कग्रो लैंग्वेज चिनि आमानि कग्नो बदिन टारगेट खलायै जों रोमांस क्रिमा हेने बतिनि अमाके तिनि स्टेटमेंट नि दङ चिनि आमानि कग्नो जों सानाय चिनि आमानि कग्नो जों बॉयस क्रिबे सिनाय आबो चिनि इच्छा जोंना नांनाय आबन बगै दमु जरि जों ताबो खास सिबो जों थानसा गङै जों बबागन लगरि हांकाय ओ रिगेने कानाबो चबा खलायना मा नांमा हाय साल जों चिनि आमानि कवर कक साना बगै जों तिसा हायके चबा मांखर फिनाय आउन बगै जराम दि फायासने जों तियारमा तंनाय जों कायचो मैया बरि मासनाय जों बबागन लगि मा हिमनाय आउन बगै दिने अजराबो जों जत थाजा मातनाय कराग मा तंनाय खाबा समातनाय ककबो समातनाय बबागरा जे सामान्य अलामते हिमबो जों बसंगो जिन बबागरा चबानो जों कप्लाय खलायनांनाय ngajeng muitu matanai mission 2028 chini bubagrano ohani chief minister snambai chini ohana salgna bagai sing jotto tiar ma tongnai 2028 to sing chini bubagrano ohani chief minister ma snamnai rasung nistung naro jota kaham kurung tongdi